हाबाब आयौ हाबाब मा एसे आयौ मा अफारहाय फुजानिनो दुर्गा फुजानि अफारनो खानाय बोजानाय दखनानि अफार आयौ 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 नुनायावथ' खोनानायावथ' जि मोजां खोनादोंहाय अफार देगावसो गैया दा देगाव गैयाबालाय बहाथो जानो फेसबुकआवबो जिबायदि मोजां मोजां दखना देखायलागासिनो दं आयौ बबे मोनसे दखनाखौ लानो गोमो गोथां गोजा गासिबो नुनाय मानि मोजां नुजोबो हाबाब हाबाब दा फैसाफोरासो खोन्थासिगोन दा फैसाफोराबो गैया फुजा खाथियावसो आयौ मा एसे मोजां मोजां दखना ओंखारदों थै फैसा गैयिफोरावसो दखनाफोरा मोजां मोजां ओंखारनांगौ जाबायना दखना बायनो होननानै जि मोजां अमा आदि हरबाय आं मानसिफोरनो अमा फिसिबाय साला थपिरामनि सैमा टमियासो अरथारजोबनांगौ जाबायना थै याय थपिराम दासो गोसोखांदों आङो नोंनि सैमाया आंनि अमा फिसाफोरखौ सेथारजोब्बाय अरथारजोब्बाय नोंखौ गाराहां र' नों थपिराम गाराहां नोंखौ दुर्गा फुजायाव आं देग्लाय दखना गाननो मोनाबा गोदान दखना गाननो मोनाबा नोंखौ गारनायाव गैया आं थपिराम आच्छा दे जागोन दे आं नोंखौ फन खालामफिनगोन आं नोंखौ फन खालामफिनगोन नै बेहाबा मा जालायखोलाय आरो मा जालायखो हापां हाब माखौबा दासो खबर लानो टाइम मोनदों आंखौ ओइ खामानिनि थाखायसो एसे बिजिमोनलै खामानिनि थाखायसो फन खालामदोंमोन आं गोदोबोथ' नों खामानि मावोमोन थेवबो आंखौ खबर लायोमोन दालाय माथो खबर लाला नोंलाय आंखौ दालाय माथो जेबोखौनो उदिसखौनो लाया हापां फुंनि मोनानि नोंखौ नुबायानो थायो आंजोंनो थाफायो नोंखौलाय मानो खबर लाबावनांगौ जाखो बा इदि सोलायबाय नों नारजिमदां इदि सोलायबाय मा सोलायलायखोब्रा आंलाय बा एथ' इदि सोलायबाय नोङो आयु एथ' इदि सोलायबाय नों नारजिबुदां होद मा सोलायखोब्रा खोन्थालाय गोदो सिख्ला समावबा जि कल खालामोमोन आंखौ जि खबर लायोमोन मा नांगौ मा नाङा बेफोरखौ सोंबाय थायोमोन दालाय माथो जेबोखौनो सोंला नोङो हाबा जाखांबाय होननानै हाबा जाखांबाय होननानै बेफोरबायदि गारसोनानै दोनसिगोन आरो नोङो आंखौ ओइ बिदि नङालै हापां मानो नोंलाय अख्रा बुजिलायखो आंथ' दाना सन्देहसो जायो सोरबा बेलेग सिख्लाखौसो गोसोथोबायदां नोङो थोद हापां मा होनाय जादों बेलाय औ सोरबा सिख्लाफोर गोसोथोनाय दङबा दङ होननानै बुंखा बे नोंनि खर' मिलायमाव मा जाखोलै हापां मा जाखो बांद्राय हिन्दी सिरियाल नायग्रा जाबाय नामाब्रा नोंलाय माखौबा बुंबाथाय हिन्दी सिरियालाल' दाय जायो CIDसो नायो आं CID बेनिखायनो नोंखौ फोथायनो गोब्राब मोनसै आं दाना ओइ खोथा गैया बाथ्रा गैया माबा फिसा फिसा खोथाफोरखौ लानानै गिदिर खालामनो नागिरोलै नों हापां औ आंलाय गाज्रिखा दा आसलथे मा जामारदों नों मानसिया बुंलाय मालायफ्रासो दुर्गा फुजानि नामाव जिबायदि हाथाय खालामहैगासिनो दङ नांगौ बुस्थुफोरखौ लागासिनो जोंनावलाय माथो नांगौ बुस्थुफोरा दंखायोब्रा माथो नांबावगौ दुर्गा फुजानि दखना होआ आरो नोङो आंनो दखना होआ आरो ना गोदो सिख्ला समावबा दुर्गा फुजा लोखि फुजा कालि फुजा गासिबावबो आंनो मोनसे ना मोनसे गिफ्ट होयोमोन दाना जेबोखौनो होला आरो ना नोङो आंखौ बुरिद्रायनाय मोनथारबाय नामा नोङो गथ' सानैनि बिमाखाय आंखौ मोजां मोनला आरो ना नोङो आंखौ बुरै नुथारगौ जाबाय आरो ना नों नाजिबदां आंखौ बुरै मोनगौ जाबाय आरो ना नोङो गाबोननिफ्राय साबधान इन्डिया CID क्राइम पेट्रल नायनाया बन्द जानांसिगौलै हापां मा गोदाव सोराव सानबाय थायोब्रा नोंलाय आं साबधान इन्डिया CID क्राइम पेट्रल नायखायो बेयाव नुखायो आङो हौवाफोरा हिनजावफोर जि लाइन मारि खुमायो हाबा जानाय हिनजाव थाखानानैबो एकदमबारे सिख्लाफोर लाइन मारि खुमायबाय थायो बेफोरबायदि नुयो नोंखौ बिदि जाजानो गियो आरोहाय सिख्लाफ्राबो दाना हाबा जानाय हौवाखौसो गोसोथोयो नालाय बेनिखायनो गियो आरोहाय नंमारगौलै बे TV सिरियालफोरा हिनजावसाफोरनि खर'फोरखौ जाना गारमारबायलै माखासे हिनजावफोरनि खर'खौ बे TV सिरियालानो जाना गारमारबाय मिनिदों माखौबा मिनिनो ओंखारसोदों नाजिबदां नोंहा सोरबा गोसोथायनाय दङबा खोन्थाखा गदाय लानो गोसो जादोंबा ला साबसे लानो हायो ला बेनिफ्राय आं मोनसेबो खामानि मावा आंखौ थुखैनांगोन आंखौ ओंखाम ओंख्रि संना जाहोनांगोन आं दखनाफोर सुनांगोन गासिबो खामानिखौ मावजोबनांगोन ओमफ्राय रुवाथिफोर बायदि बाहायगोन आं हिनजाव गदायखौ मिथिबाय लाबो नों हिनजाव गदाय लानोबा मिनिनो ओंखारलांबायलै हापां आं नोंखौ आयौ मिनिनो ओंखारबावदोंसोनो मिनिनोसो ओंखारदों नोङो एसेबां दुखु जानानै बुंदों आं नोंहा बेखौनो मिनिनोसो ओंखारदों हापां सना नोंखौल' मोजां मोनोलै आं मालाय हिनजावफोरखौ आं मोखांखौनो नायालै नों मानो बुजिया दे दखना बायनो फैसा हरगोन आं बायना लाय थां
होफैया आरोना आंसो बायनानै लायनांगौ आरो हाफां आं एसे बिजिलै मानो बुजिया नोङो आं उनाव थांगोन दे सम मोनोबा दा एसे बिजिलै इयुन फिउचारनि खोथाखौ लानानैनो साननानैनो खामानि मावगासिनो दं आङो मिथिबाय हाफां थां आं एटिएम कार्डखौनो नोंनो हरगोन फैसाखौ दिहुननानै हाथाय खालामबाय थां मा नांगौ फुजानि खरस खालामबाय थां बा मानसि खुसिहाय मेथाइ खनलायथारदों आयै पिस्तल नांगौ पिस्तल दुर्गा फुजायानो सफैयाखै नोंनो पिस्तल नांगौ जाबायानो आं दुर्गा फुजानि पिस्तल नांगौ होनदों आंनो दुर्गा फुजानि पिस्तल जागोन दे जागोन होगोन आं आयै आंनोबो दुर्गा फुजानि गस्ला नांगौ जागोन दे जागोन दसे थानानै जोङो बाजार खालामनो थांनि दे दुर्गा फुजानि गस्ला लायनो थांनि थौ थाब दुगैथों सानैबो ये साला नारजि बुदाङा मेथाइ खनलायलायनानै मिनिस्लु जालायनानै बहा खामानि मावनो थांदों बियो नायखोमा नांगौ र' बेखौबो सोरजोंबासो गोसथोलायखोमाखैथ' बियो ओमफ्राय आंहाल' गथ'खौ आंल' खांदों नालाय बेनिखायनो गथ'फोरखौ आंल' नायनांगौ आरो र' नों नारजि बुदां आच्छा बर' थाइबानि लारु दुर्गा फुजानि मुङाव एलबाम मोनसे दिहुननो साननाया मा जानांगौ जाखो आंनालाय एक्टरखौ सोरखौ लागोन आं एक्ट्रेसखौ सोरखौ लागोन आं हेलेनाखौ लानो ना फुजिखौ लानो ना फुजाखौ लानो ना लिपिकाखौ लानोब्रा लटारि गेलेगोनलै जायखौनो लटारि मोनो बेखौनो एक्ट्रेस लागोन मालाय बिखुनजो बहा थांनो नागिरदोंलाय बाजाराव थांनो नागिरदों आं एसे मालाय बिखुनजो सिख्ला गोरलै नुसिनथारबाय माथो मानसिखौलाय फाग्ला नांदेरनाया बिखुनजोखौनो बायदिसिना बुङो बायदिसिना बुङाखैलै आं नंगौखौसो बुंदों दा सोरखौबासो लोगो हमनो थांनो नागिरदों नामाब्रा आयौ मा होननाय जादोंहाय अमा राजा हामगौ बिदि बुंनो माथो थिगब्रा दानि जुगाव बुरैफ्राबो डेन्जार जाबायना फाग्ला राव दा बाहाय नोङो माथो एसे खरसो लाहैनो नागिरदों नों आरो बायदिसिनासो बुंदों आच्छा बारु थाइबानि लारु कम्पानि खुरु होननानै बुंदों आइला आंखौसो बिदि होननानै गालांबाय बिखुनजोआबो डेन्जारलै आंना हांग्रि मोनदिया मिन्थियाखै र' बिमानि आखलखौ अमा राजा गैला अमा राजाया बारजों गोमाबाय बिदिबालाय नों मोदायसो नामाब्रा अमा राजानि आत्माफोरसो नामाब्रा साला टपिक गेला गिख' फादुरा देलाय खोन्थालाय मानि थाखाय फैदोंमोन नों बोरैलै नोंनि फिल्माव आंखौ गुन्दा लानो होननाया बिनिखायनो खबर लानो फैदों आं दानाबा बावगार मारथाराखैलै बियो गुन्दा जानासो गारमारगोन नामाब्रा बेलाय मा सानखोब्रा आंखौ गुन्दा लागोन ना लाया बुं गुन्दा लानो मिनिदोंसो ना नुदों बेखौ नुदों मिनिबावनो नों आंखौ बुं गुन्दा लागोन ना लाया आंखौ नोंनि फिल्माव मा देखायबाय थायोब्रा दुर्गा फुजानि पिस्तल थां माथां देखायनालै अब्ला बुं नोंनि फिल्माव आंखौ माब्ला गुन्दा लागोन आं नोंनाव एक्टर जानो बियाखैना गुन्दासो जानो बिदों बुं लागोन दे बुं माला लागोन नों आंखौ गुन्दा अडिसन लाग्रोगोन होमबासो गुन्दा लागोन आं नोंखौ अडिसन होग्रो दे बुं बहा होनांगौ अडिसनखौ आं अडिसन होनोबो राजि मुथथे नों आंखौ गुन्दा लाथारनांगौ आच्छा दे बुंलाय मोननैसो डायलग होलाय एकदमबारे बिखा खामलायनाय डायलग माबायदि डायलगब्रा नों खोन्थाना होनो आं बुंगोन आच्छा बारु थाइबानि लारु अब्ला बे डायलगखौ बुं नों अब्ला नैबे डायलगखौ बुं सबायजों साम'जों मा एसे गोथाव बे मोननै ओंख्रिखौ मोनजाब्ला आं जोबोद गोजोननाय मोनो बेखौ गाबै बुं दुखुजों बुं बेखौलाय बोरै दुखुजों बुंनांगौब्रा मालाय थुफ्राम गुन्दा जानो गोसो गैया नामा नोङो गुन्दा रल नाङा नामा नोङो जुजिनायनि देलाय बुंफैलाय डायलगा मामोनलाय सबायजों साम'जों मा एसे गोथाव बे मोननै ओंख्रिखौ मोनजाब्ला आं जोबोद गोजोननाय मोनो दे बुं सबायजों साम'जों मा एसे गोथाव बे मोननै ओंख्रिखौ मोनजाब्ला आं जोबोद गोजोननाय मोनो दुखुजोंसो बुङो नोंना नोंखौ दुखुजों खुसिजों बुंनो होआखैना जायासै नामा होमबा जायाखै दे होनफिन सबायजों साम'जों मा एसे गोथाव बे मोननै ओंख्रिखौ मोनजाब्ला आं गोजोननाय मोनो मा खन्थाइ आवरायनाय बायदि आवरायदोंब्रा साला पिस्तलबा देखायनो हायो नोङो बेखौबा रोङा दे होनफिन र' बिराद गोराथार मोनदोंलै आङो डायलगखौ एसे बेलेग डायलग होब्रा डायलगखौनो गोरा होनबाय नोङो तो क्या गुन्दा बानायगा रे तू जुजिनि माबार टाइम गैया आंहा र'लै खिनो हासुनो ओंखारनाय थां माथां मा एसे थाब जाबाय थायोब्रा अमा राजा र' बुंनि आं सबायजों साम'जों मा एसे गोथाव बे मोननै ओंख्रिखौ मोनजाब्ला आं जोबोद गोजोननाय मोनो मा रागा जोंदों नामा रागा जोंनानैसो होनबाय माथो जायासै नामाब्रा बे बारावबो एसे गोरलै होब्रा एसे गोरलै दे अब्ला बेखौ बुं आंनि पिस्तलखौ आं गाख्रुबनो जोख्रुबनो लुगैयो इनिफ्राय दाखोर बारियाव गारहरनो लुगैयो बेखौ मिनि बुं बेखौलाय बोरै मिनि बुंनांगौ जाखांलाय आंनि पिस्तला आन बान छानथार आं बे पिस्तलखौ बोरै जोख्रुबनो गाख्रुबनो लुगैनांगौ जाखो आरो बेखौबो बोरै मिनि बुंनांगौ जाखो
आच्छा बिदिब्ला गुन्दा रलाव लाला नोंखौ बेलेगनो होनोसै आं होद एसे सोलायदोब्रा डाइलगखौ बिराद गोराथारलै एबारनिया आं हानाय नङालै बेखौ जाय बुस्थुखौ हाया होननानै सानो बे खामानिखौसो मावनांगौ बे खामानिखौ मावना दिन्थिनायावसो गोजोननाय दं दे बुंथार हायो नों थपिराम हायो थेवबो बोरै मिनिनानै बुंनांगौ जाखोब्रा रागासो जोंनो ओंखारलांबाय आं डाइलगखौ खोनानानैनो बेफोरनोथ' जिउनि मोनसे चेलेन्ज ब्रा चेलेन्जखौ नोङो बारनो हाबासो जिउआव साक्सेस जानो हागोन गुन्दा जानो हागोन दे बुं साक्सेस गुन्दा जानो लुगैदोंब्ला बे डाइलगखौ मिनि मिनि बुं आंनि बे पिस्तलखौ आं जोबोद अनो मोजां मोनो बिदि नङालै आंनि बे पिस्तलखौ जोख्रुबनो गाख्रुबनो लुगैयो आरो दाखोर बारियाव गारहरनो लुगैयो बिदि बुं मिनि मिनि जुदि होननो हाया नोंखौ जेरावबो होलां नोंखौ फिल्मावनो लालाङो लागोन लाबाबो नोंनि फट'खौ लागोन लानानै बै इन्जुर वालफोरावसो थामनानै दोनगोन मिथिबाय वान्टेड बा सोरबा एक्ट्रेसनि बिफा होननानै थैबाय होननानै वालावसो थामनानै दोनगोन मिथिबाय थोद बिदि खालामनालै र' जुजिथारनि आंनि पिस्तलखौ आं गाख्रुबनो आइला मासे धेमालि खालामगासिनो दंलै नोङो थपिराम हा मासे धेमालि खालामगासिनो मिनिनानै बुंदों ना मिनिनानै आंनि पिस्तलखौ गाख्रुबनो जोख्रुबनो लुगैयो दाखोरबारियाव गारनो लुगैयो जेबो फिलिंसो लानानै बुङाखै नों एकदमबारे नंगौ बायदि मिनिनानैसो बुं मिथिबाय नंगौ बायदि आंनि पिस्तलखौ गाख्रुबनो जोख्रुबनो लुगैयो हा बिनिफ्राय दाखोर बारियाव गारनो लुगैयो बिदि बुं बिदि दै माबा आच्छा र' आंनि पिस्तलखौ गाख्रुबनो जोख्रुबनो लुगैयो बिनिफ्राय दाखोर बारियाव गारनो लुगैयो औ एसे जाहांदों दासो थेवबो फुरा मोजाङै जाजोबाखै न'आव थांनानै मक्सथ' खालामहै थां प्रेक्टिस लाहैबाय थां दे अब्लालाय प्रेक्टिस खालामहैबाय थानोसै आं मासे जाम्बा साइसलै बे थपिरामालाय थपि गानहोना हरजालायबाय आंजों मा जाबावलै थपि नोङो इसिबां गुन्दा जानो लुगैथारबाय ना नोङो आयौ मालाय एक्टर जानो थैफ्रामो बेना गुन्दा जानोसो बाबा मालाय हांदोंमोनदि बबेनिफ्राय खावब्लेब्ले दे बुं बा मैया दाखालिसो एकदमबारे मोदोमाव एम्फौ नांनाय बायदि एक्ट्रेस जानाय सैमा फाग्लिफोर बायदि फौ वाव सोंखावग्राया सोरमोनलाय बै समाव एक्ट्रेस जानो गोसो जादोंमोन दा जाला आङो मानो जाला आं एक्ट्रेस नोंखौ सोर एक्ट्रेस लानो नागिरखोब्रा सैमा फाग्लिनि रलसो होदों नोङो थेवबो सैमा फाग्लिनि रलखौबो लाला आङो एक्ट्रेस होबाबो जाला आङो आइला मानो एक्ट्रेस जाला आङो आंखौ एदावदों डाइरेक्टरा मा आंखौ एदावदोंमोन बेनिखायनो फैबाय आङो एक्ट्रेस जाला आं होननानै आंनि खोथा लायालासेनो फिल्मनि एक्ट्रेस जानो थांनो नागिरग्रा बोरै मोनदों दा बोरै मोनदों बिदिबा अमा दादा नोंबोथ' एक्टर फिल्म डाइरेक्टर प्रडिउसार जानो नागिरदों अब्ला नोंबोथ' एक्ट्रेसफोर एदावगोन बे साला नैबे अमा राजाया खुगायासो गाज्रि खिन्थु गोसोआ जोबोद साफा मिथिबाय गासिबो मानसिया एखे जाजोबा साला थां साहा फुदुंना लायथां खर'फ्रा एसे गुसु जानायनि साला सोर डाइरेक्टरमोन बे दामहैनो आं एसे जागोन मैदेर खि आयै आं बोरमा खि जागोन जागोन दे जागोन जानो हागोन ओमफ्राय फिसाफोर हाथायफोराव आंखौ गाननानै दाथांदै गोमागोन नङाबा गारां थपिराम नोंखौ गारां नोंनि थाखायनो दुर्गा फुजानि दख'ना मोनाखै आं गारां नोंखौ आयु दंफाव मा जाखोसै माथो नोंसोरसो बहाथो थांनो नागिरदों बिमा फिसा दुर्गा फुजानि नामाव एसे खरसा खालामहैनो थांनो नागिरदों आरो नोंलाय बहाथो थांनो नागिरदों दंफाव थपिरामनि सैमा फाग्लियाव अमा फिसाखौ दालाय अरथाराखै बिनिनो हिसाब खिथाब बिहैनो नागिरदों आं थपिरामनाव उनाव थांबाय थादो नामा दंफाव थुदो आंजों दख'ना बायनो थांफानोबा नोंहा मोजां दख'ना बायसिगोन बिनिफ्राय आंहा नायबाय थादो आरो गल'ल'नो हेफाजाब होना दंफाव नुवाखै नार्जि बिदाङा आंनोसो बायनो हरबाय फुजानि बुस्थुफोरखौ गथ' गथायखौ लानानै आंहासो गावहा ओमफ्राय सेंग्रा गोरलैफोर बायदि बहा बेरायहैखोथाय थुना दंफाव प्लिज बे थपिरामखौ दामनो मोनमारला आं आयौ बिदिबालाय